जोंनि खेलाखाखौ आं मोनदों माने बिदि बायदियावनो मोनसे गेजेरावनो खेला गेलेनाय बाखि बर'फोरा बिथिं बायदियावनो आंखौ बानायनो हायो नोंनि खेलाखाखौ आंनि बेरेफ्रा मोनना जायो नोंनि बेयाव रिजेक्ट खालामो नोंगोरा नङा बायदि आंनि नोगोरावबो बिराद बिदि खालामनो जानांगौ आंनि भिडिअखौ बिराद खामफ्रामबो मोजां मोनबाय बेयावनो आंनि साखाथि खेला गेलेग्रा खाग्राफोरखौ आं बिराद मोजां मोनदोंमोन बैया बिराद बारायनाय मोनदों माने आङो भिडिअखौ बिराद खान्थिखाय आं बुया बनै बिन्थिखार खालामनो हागौ आङो बिराद बारायनाय मोनदों माने आङो भिडिअखौ बिराद मोजां मोनदों माने आंनि खेला गेलेबाय थानाया माने आं सानफ्रामबो बिदियाव बेबायदिनो थाखाय आंनि खेला गेलेग्राखौ बारायनाय मोनदों माने 20,000 बायदि फोरावनो खालामना जादों नायदों नंगौ आंनि बेयावनो बारायलांबाय थानाया बिराद मोनो माने बे फैसाखौ बिराद मोनबाय दं मानसिफोरा गेलेबाय थानाय होननानै आङो बिराद गेलेबाय दं आङो बेबायदि खामानिखौ मोजां गेलेगासिनो दं आंखौ बिराद खालामना जानो हागौ खेलाफोरखौ मोजां नायनांगौ नोंनि थाखाय आङो बाहागोआव खेला गेलेग्रा बिराद मोननायनि थाखाय आङो गोबाव खालाम मोनदों माने नैखौ नायदो बेयावनो आङो मा बुंदों नैखौ प्रेजेन्ट खालाम आङो बेबायदियावनो खालामना जानांगौ खेलाफोरखौ देरनो हागोन बिदिनो आङो बिराद बारायलांबाय खानाय होननानै आंनि थाखाय नोंनो मोजांनो खोन्थाहरबाय माने भिडिअखौ बिराद सानफ्रामबो मोजां मोनना खेला गेलेग्राखौ जेराव मानसिफोरा गेलेगासिनो दं बिराद फैसा बारायलांग्राया नायना लादों नांगौ मा मागोन आं खोन्थाबानो जाबाय बेयावनो आं भिडिअखौ बिराद सानफ्रामबो गेलेनो हायो आङो नोंनो खोन्थाहरबानो जायो आंनि बेबायदि इउटुबाव बिराद लाइक खालामना मानसिफ्रा जोबनो हादों आङो बहानि मानसिफ्रा बिदि गेलेबाय खाबा मोना आं बेखौनो बिराद गेलेबाय खाबा मोनगोन आङो बेयावनो बिनि थाखाय आं बिखावराव खालामनानै खेला गेलेनो हादों माने बिराद बयबो बिराद मोजां मोनदों मानो खेलाग्रा आगाव जुदों नोंनि थाखाय आङो जेरावनो जायगायावनो आरोबाव मोनसे बोसोर बावनो हादों बेयाव खेला गेलेग्राखौ फरित खालामनांगौ नायदोंनो आंनियाव बे खेलाग्राखौ जेमनो हादों माने आं सानफ्रामबो मोजां मोनबाय बयबो खालामना जानांगौ भिडिअखौ बिराद खालामना नायदों खेला गेलेग्रा मोनदों माने जों गेजेराव नायबाय भिडिअखौ माबा मोनसे गोसो जायोबाबो अब्लाबो सानफ्रामबो नायबाय भिडिअखौ बिराद बयबो बिथोरथों नायदों जे लोगोफोर जोंनि सिगाङाव गेलेग्राफोरखौ नायना लादों लोगोफोर जोंनि सिगाङाव खेला गेलेग्रा मोनदों माने जोंनि गेजेराव बयबो सिरि लासै मोनबाय जोंनि बयबो खालामना जानांगौ बिराद सानफ्रामबो मोजां मोनना भिडिअखौ सानफ्रामबो नायनो नोंगौ आंखौ बिराद नायबाय थानो होदोंमोन आं नोंखौथ' आङो भिडिअखौ बिराद नायबाय थानो होदों रोङाबाबो आङो भिडिअखौ नायबाय थानो होदों आङो आंनि थाखाय मानो बाख्रा बुंना लानांगौ मिथिबाय सोर नोङा होनदोंमोनलै खेला गेलेग्रा खाग्रा गैया होननानै आं मिथिगौ गेलेग्रा दङ होननानै बे बेयावनो आङो बाग्रा एकाउन्टनि डाउनलड खालामनो होदोंमोन माने आं बुजिबाबो बाख्राखौ लानो हायाखै नोंखौ रोङाबा माबोरै रोंगोन नोंखो बेयाव आङो एकाउन्टखौ डाउनलड खालामनानै गावनि गेलेग्राखौ रोङाबानो मा बारायलांगोन फैसाखौ खुलिनानै लानांगौ आङो नोंखौ बुंबाय माने बे बर' फुजि खालामबाय आंनि थाखाय बारा मोनाखै मानसिफोरा बिदिनो बुंनो हाया आं बुंबाय थानो हाया दे आङो मा मिथिदो आं खेलाखौ गेलेबाय थानाय एकाउन्टखौ डाउनलड खालामनो लानो होदोंमोन मानो रोङाबा खादो खेलाखौ दानदों मबाइलखौ दुखुबदों मानो बुङाबाखि मा खालामगोन आङो नोंखौ खाफ्राबाय बिराद गिदिर गेलेबाय थानो फ्रिफायार गेम गेलेबाय थानो दाम्बा रखम गेलेबाय थानो दा खायसे थाखा आं दा मोनाखै इखि थाखा आङो गोराम मोनो रागा जोंना दखादों मिथिबाय बे आङो डाउनलड खालामना लानो रोङाबा नै मबाइलखौ दुखुना लादों बेनि थाखाय आङो बारा मोना खालामबाय लोगोफोर जोङो जोंनि बेयावनो लोगोफोरा माबा मोनसे खोथाखि जोङो दा खालामनानै जानाय आंनि थाखाय आंखौ खुलुमबाय लोगोफोर जों खुलुमना जानायखौ इउटुबखौ डाउनलड खालामनानै जाबाय लाइक खालामनानै खालाम